माबायावसोमोन बाथासेयावसोमोन ओमफ्राय दा बिखा गरमनि थाखायनो बिदिनो खारबाय बायनो गोनां जाबाय निदान दुखु आफोदानो बेमार आजारानो जोबला नालाय बेबायदियाव बेयाव खारबोनो गोनां जादों हजोंहायबो एबसुफ्रा बुंबाय थादोंमोन नोंखौ माबा नेटआव हगारनांसिगोनलै दादै नोंखौ नेटआव हगारबा सरकारनिफ्राय नोङो देनां भबिष्यतआव एसे एनै साहाय्यफोर मोननो हागौ होननानै बुंबाय थायो थांबाल' बुङो ओमफ्राय मावा हेल' एभ्रिवान नोंथांमोनखौ जोंनि बे द बड' कापोल इउटुब चेनेलाव बयखौबो खनसे बरायग्रोनाय जाबाय लोगोफोर जों मैया हाम्फेमोनाव थांदोंमोन आरोना ओमफ्राय बिस्रानि हाम्फेमोनानि मा जायो होनदोंमोन आफानि बिनानावनि हौवानि बिदा बिस्रानि आंनि बिहाव जायो आरोना जेनेबा ओमफ्राय मेगना थाइनैबो खाना ओमफ्राय थाइनै खाना मेगनब्लाबो नुवा आरो मेगना थाइनैबो खाना ओमफ्राय सेन खबाइ जेखाइ बायदिसिना सब हेबनो रोंजोबो आरोना थ' बेखौनो आं नोंथांमोननो देखायनो थाखाय बे भिडिअखौ बानायदों थ' बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय आरो चेनेलखौ जायफ्रा दिनैसिमबो नायबायल' थायो साबस्क्राइब खालामनानै लायाखै साबस्क्राइब खालामनानै ला आरो बेजों लोगोसे खाथियाव थानाय बेल आइकनखौ थुना होबानो जाबाय जाहाथे गोदान गोदान भिडिअ नुग्रोनो मोनो जों आपल'ड होबानो थ' बिदिबा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांदो थांबाल' बुङो ओमफ्राय आखाइया गैया गय दा जेबो जायाखैना जायो जानायालाय गय नै लोगोफोर बे आफा हेबनाय आरोना जोंहा बिहाव ओमफ्राय मेगना नुला आफानिया होमबाबो नै बिराद मोजां हेबनो रोङो सेनखौ नै संग्राय सान्द्रि हेबजोबो भिडिअ खालामोबा नेटआव जुदि दिखांथारनोबा गैयानो थायानो दा होमबा फैसा होफैखालायबा बेयो ओरैनो गंसेयाव बेसेबां खरि फानहरो साराय 300 ओमफ्राय ओरैनो खफ्रि दं जेंगाय गंसेल'थारसो दं नै इयाव हेबखाना दोनदों आरो लानानै नै बिराद मोजां बिराद खस्थ' खालामो नै आफाया लोगोफोर सोरबा जोंफोरबायदियाथ' मेगन नुयिया हेबनो रोंनाय नङा बिदि मेगन नुनायानो हेबनो रोङा मेगन नुयियाव हेबनो रोंबावोसो नै लोगोफोर बिराद खस्थ' खालामो आरोना आफाया नायनो हागोन ओमफ्राय नैखौ सेस सैखाजोबनानै लाबाय आरो खाथि नैबे सैनाय आरो नैबे माबा भारा माबानाय दङ ओइलाय खनायाव बेबायदि नांगौ भाराया बिदि देख्रुब नांगौ ओमफ्राय नैबे दा सैयाखै नैबे सैबाय दानोसो सैदों आन्दाज दंखाजोबो आरो आफाया गाहानै मेगना नुला होमबाबो बिराद मोजां हायो सैनो गोदो जेरावबो आखा फाखामोनलै जावैसै मिसाखौ बुंनानै मा जानो दा बेनिखायनो फिसाफ्रा आंखौ गनायो ओमफ्राय न'नियासो गनायाखै दा ओमफ्राय मालायफ्रा नुनानै खोथा बाथ्रा बुंनाय मानाय गासिबो गनायजोबो आङो गोदो बै हादान सिफायनायनिबो मेम्बारमोन नालाय आरो मास्टारफ्राबो गनायोमोन जोंनि ओजों खेंख्रा जुलिथिंनिया बाथासिथिंनिफ्रा सेरेब लोंदोंबाबो बै केन्द्र मिटिंफ्राव बा माबा मोनसे स्कुलाव माबा जायोबा सेरेब लोंबाबो ओरै लाखोमालायो आंखौ मानियोमोन बुंनायनो सिगारेट सोबदोंबाबो आंखौ नुहुरदोंबाथाय ओरै खिथु उनथिं लानानै ओरै जलदब गारोमोन सिगारेटफोरखौ मास्टारफ्राबो गनायोमोन दाथ' दानि मानसिफ्राथ' बिदि हेबनोनो रोंला रावबो बिदि माबा सेनफोरखौबो हेबनो रोंला संग्राय सान्द्रिबो बारा हेबनो रोङा गैला खम जाबाय आरो दायो खम जाबाय बेफोरसो जोंनियाव 10 जना रोंगोन 90 जना रोंला रोंबाबो बायोसै खायसेयाबो बायो मावला हारिनि हारिमुआनो गोमालांबाय बेफोरसो आरोना बर'नि कालसार गोदो गोदायनि बेनो नै बेफोरखौनो आबौमोनबो दंफैयो बिसोरबो बिहाव बिखुनजोआनो जागोन जोंहा बुरिनि बिब' खै बोसोर जागोनथाय पेरालाइस जादों पेरालाइस जानाय 80-90 बोसोरसो जाबाय दा ना 91 हा 91 91 जाबाय खुगायाबो गनाय जादों देनां नायनो थादोंसै भिडिअ बानायखाबाय आं नोंसोरखौ खुरमासो जाबोसै ओइ नोंसा
बिखुंनि बे नैबे बुरि बुरिया बिब' बिनानाव जायो बिदा फंबाय फिसा बिदा फंबाय गोजा ए मालाय नङा न'नि गोजा आरो जोंथ' मास मोनसे सोलोंबाबो रोंनाय नङा खोमा बिदि हेबनो मानो रोङा जाबायबायनो हा रोङो सोलोंबानो गोदो आंबा बेलेगथार सेन हेबनायाव नै दाहोना थानायाव गोदो दाहोना थानायाव माने माहाजोनफ्रा बेबायदि आइजें आइला एखौलाय हेबनो रोंमोनदां जेखाइया खिन्थु जेखाइफ्रा एसे बेलेग ना गासिबो ना दाबो आं हेबनाय खबाइबो दङ दा बेयो दरजाया दरजाफ्रा गासिबो नै दरजायाबो बिराद मोजां हेबनाय ओमफ्राय बेबो दां खफ्रियाबो दां खफ्रिबो नै खफ्रिबो हेबदों जेंगायबो नयखानमोन लांजोब्बाय 9 खान जाबायमोन